Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा selection exam syllabus माबादि जाथावना आरो एग्जामा अनलाइन जागोन अफलाइन जागोन बिग आपडेट जों एनालाइज खालामना लाबोदों भिडिअ बेनो जाबाय नोंथांमोनखौ जाहाथे हेल्प खालामनो हायो त बेनो जाबाय 420 भेकेन्सियाव जोंहा एभ्रि VCDC आव मोनसे पोस्टार दङ ओके मोनसे पोस्टार दङ आरो बेनो जाबाय फिमेल सो फिमेलफ्रा एप्लाइ खालामनो हागोन आरो हाबा जानाय आरो हाबा जायै गोबां कमेन्ट्स फैदों हाबा जानायफोरा प्रेफारेन्सआ खम आरो लोगोसे हाबा जायैफ्रा बांसिन चान्सखौ मोनगोन बेयाव सो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय सिलेक्शन एग्जाम सिलेबास माबादि जाथावना बेनि सायाव जोङो जास्ट एनालाइज खालामनानै भिडिअ लाबोदों जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोननो हायो जायफ्रानोखि सो नोंथांमोना एप्लाइ खालामबाय आरो एप्लाइ खालामबाय थादों आरो बिनि लास्ट डेटआ 30 आगस्ट बिनि लास्ट डेट दासिमबो चान्सआ दं नोंथांमोना खालामना ला जास्ट नोंथांमोना गुगल फर्मावहाय जास्ट फिलआप खालामनांगौ जेबो एक्न'लेजमेन्ट मोना आरो नोंथांमोना रेसपन्स हेज बिन रेकर्डेड जाबानो नोंथांमोना साक्सेस जाबाय आरो हायोब्ला नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय ओके स' बेखौ आं क्लियार खालामखाबाय एन्ड बेनिफ्राय जों दानिया थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव स' अफिसियेल वेबसाइटआव थांनाय सिगां मोनसे PDF फाइल दङ नोंथांमोना बेखौनो नायोब्ला बांसिन क्लियार जागोन नोंथांमोननि सेलारि जाबाय 15,000 पार मान्थ मोनगोन आरो नोंथांमोना खामानिखौहाय 2 बोसोर मावनो मोनगोन एन्ड बेनिफ्राय उनावहाय बारायनायनि चान्सआ थागोन एन्ड बेनि लास्ट डेटआ 30 आगस्ट आरो जुदि नोंथांमोना सोंनांगौ दङब्ला माबाफोर जुदि क्वेरिज दङब्ला माबाफोर जुदि प्रब्लेम मोनदोंबा नैबेवहाय कल खालामनो हागोन बे जाबाय अफिसियेल नोंथांमोननि नाम्बार स' नोंथांमोना अफिसियेल नाम्बार आरो लोगोसे PDF फाइलखौ नांगौब्ला डिसक्रिप्सनाव नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आरो खालामनाय लोगो लोगो नैबेयाव स्केन खालामनानैबो नोंथांमोना गुगोलाव थांनानै क्रमआव थांनानै स्केन खालामनाय लोगो लोगो बेयाव लिंकआ फैगोन आरो बे लिंकआव डाइरेक्ट थुनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो स' बे इजि प्रसेस दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्लाबो बेयाव एप्लाइ अप्सन दङ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो एन्ड बेनिफ्राय जों दानिया डिसकास खालामसै सिलेक्शन प्रसेस दा जोंहा सिलेक्शना माबोरै जामारगोन गोबां कमेन्ट्स फैदों आरो लोगोसे नोंथांमोना खायसेया मिथिबाय मेक्सिमाम मिथिबाय नाथाय साफा सानैया मिथियाखै बेनो जाबाय एप्लिकेसन नोंथांमोना प्रसेसखौ नायोब्ला दा फार्स्टआवनो एग्जाम जागोन अके एग्जामा नोंथांमोना जागोन स्टेज 1 हिसाबै आरो टटेल नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन बेखौहाय गासै मोनथाम बाहागो रानदों दा फार्स्टनियाव स्टेज 1 आवहाय एबा माने राउन्ड 1 आवहाय नोंथांमोना 15 कुइसन आरो मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन आरो बेनो जाबाय MCQ टाइपनि नोंथांमोनाहाय बेखौहाय होनो मोनगोन अफलाइन हिसाबै बे एग्जामा अफलाइन जासिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि राउन्ड 2 थ' नोंथांमोननि राउन्ड 2आ जाहैबाय नोंथांमोनाहाय बे जाबाय ग्रुप डिसकासन एग्जाम होखांनाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय ग्रुप वाइसआवहाय लागोन हमना ला जोंहा जास्ट 45 जन केन्डिडेट्सआ एग्जाम होदों अब्ला जोंहा 15 लायोब्ला जोंहा ग्रुपआ मोनथाम जायो बे मोनथाम ग्रुपखौहाय नोंथांमोनखौहाय ग्रुप डिसकासन लागोन मोनसे टपिक होनानै बिनि सायावहाय एनालाइज खालामनानै स' नोंथांमोनखौहाय ग्रुप डिसकासनाव माखासे नोंथांमोननि सोंनाय फिननाय जागोन बा नोंथांमोननि माखासे पारफरमेन्सखौ नायगोन अके मेनलि नोंथांमोननि बेयाव माखासे पारफरमेन्स एबा नोंथांमोननि टेलेन्ट एबा नोंथांमोननि बुजिनाय स' बेयाव नोंथांमोनखौहाय नायनाय जागोन ग्रुप डिसकासनाव एन्ड बेनिफ्राय 35 मार्क्स बेयाव दङ एन्ड राउन्ड 3 आव फैनाय लोगो लोगो दानिया पार्सनेल इन्टारभिउ स' पार्सनेल इन्टारभिउआव नोंथांमोननि लास्टआव 35 मार्क्सनि भाइभा टेस्ट दङ बेनो लास्ट प्रसेस आरो बेयाव पास जाबानो गासैबो मोनसे दाजाबनानै काट अफ जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रि जागोन अके बे जाबाय नोंथांमोननि VCDC लेभेलाव मिथिखाबाय दानिया फैदो एग्जाम स' एग्जामा बबेयाव जागोन बिग कुइसन एग्जामा बबेयाव जागोन दा एग्जामा नोंथांमोनाहाय डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जागोन अके स' नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जागोन आरो एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोनाव एडमिट मोनगोन जेरै नोंथांमोना दायो मेल नाम्बार होदों बा वाट्सएप नाम्बार होदों मेल एड्रेस होदों देन नोंथांमोना बेयाव आपडेटखौ मोनगोन अफिसियेल हिसाबै स' नोंथांमोना अफिसियेल हिसाबै मेलावहाय एबा नोंथांमोननि मेसेज थांगोन बा वाट्सएपआवहाय नोंथांमोनाव मेसेज थांगोन एन्ड बेनिफ्राय एडमिट नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बे एग्जामाव अफलाइन जागोन स' अफलाइन एग्जाम जागोन अके अफलाइन एग्जाम जागोन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय एग्जाम होनांगोन आरो स' नोंथांमोनखौहाय बेयाव माखासे इन्टारभिउ सिस्टेमाव नोंथांमोना जाहाथे एटेन्ड खालामथारो नैबे लास्ट इन्टारभिउ खालामथारनांगोन एटेन्ड जुदि एबसेन्ट जायोबा स' नोंथांमोना डिसक्वालिफाइड जागोन स' बेनिफ्राय फैबाय दानिया एनालाइज खालामबाय जे एग्जामा माब्ला जागोन थ' एग्जामा माब्ला जागोन दा हमना ला नोंथांमोननि लास्ट डेटआ 30 आगस्ट एन्ड बेनिफ्राय बायदिसिना एडमिट इस्यु खालामनाय अके एडमिट इस्यु खालामनाय बेनिफ्राय सेन्टार सेलेक्ट खालामनाय बेफोरावहाय 1 विक लायो स' 1 विक लायो जोंहा मिथिखागौ जे गोबां जा 1 विक लायो होननानै अके अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय एसे आइडिया मोनलायबाय बेनो जाबाय सेकेन्ड विकआव अके देन सेकेन्ड विकआव नोंथांमोनाहाय सेप्टेम्बर सेकेन्ड विकआव एग्जाम जानायनि चान्सआ दङ बेनो जाबाय अफलाइन हिसाबै थ' नोंथांमोना सेकेन्ड विकआवहाय एग्जाम जानायनि चान्सआ दङ स' बेनिफ्राय एग्जामा सानसेयावनो जाजोबाबो जानो हागौ केन्डिडेट्सनि सायाव सोनारगोन जुदि केन्डिडेट्सआ बारायोब्ला स' नोंथांमोना जायखिजाया सिरियेल वाइस एबा डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय एग्जाम कन्डाक्ट खालामनो हागौ जेरै हमना ला क'क्राझार बाक्सा चिरां बेबायदि टाइपनि एग्जाम कन्डाक्ट जानो हागौ एबा सानसेयावबो जानो हागौ जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोना मिथिगोन एडमिट मोनोब्ला एन्ड बेनिफ्राय दानिया रिजाल्ट
स' नोंथांमोना रिजाल्ट दानिया रिजाल्ट हमना ला जोंहा सेकेन्ड उइकआव जोंहा एग्जाम जादों अब्ला जोंहा थार्ड उइकआव अके हमना ला जोंहा थार्ड उइकआवहाय नोंथांमोनाहाय मा रिजाल्ट मोननायनि चान्सआ दङ हमना ला जोंहा 15नि उनावहाय जोंहा रिजाल्ट मोननायनि चान्सखौ जों लानो हायो आरो जेब्ला रिजाल्ट मोनो अब्ला स' 10 डेजसो माखासे अफिसियेल खामानि जायो हमना ला एग्जाम्पल जास्ट एनालाइज खालामदों अफिसियेल नङा बियो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेक्सननि नोंथांमोननि रिजाल्टआ अब्ला स' नोंथांमोना सेप्टेम्बराव मोननाय लोगो लोगो अब्ला नोंथांमोना नैबे अक्ट'बरावहाय नोंथांमोनाहाय गासिबो डिटेल्सखौ मोननायनि चान्सआ दङ जेरैहाय माखासे नोंथांमोननि रिजाल्ट एबा नोंथांमोननि माखासे एपइन्टमेन्ट लेटार नोंथांमोनाहाय अक्ट'बराव मोननायनि चान्सआ दङ आरो जेब्ला अक्ट'बर रिजाल्ट मोनो अब्ला नोंथांमोननि माखासे ट्रेनिं थागोन बे ट्रेनिंआ जाबाय नोंथांमोना अक्ट'बर लास्ट उइक एबा नोंथांमोना नभेम्बराव मोननायनि चान्सआ दङ बेखायनो नोंथांमोना एग्जामनि थाखाय रेडि जादो दा जानो हागौ स' नोंथांमोना एग्जामखौहाय सेप्टेम्बर सेकेन्ड उइकआव मोननायनि चान्सआ दङ स' दानिया जोंहा फैबाय वान राउन्डआवहाय एबा स्टेज वानआवहाय जोंहा 15 कुइसन फैगोन बे माने सायाव फैगोन सिलेबास दा बेबायदि सिलेबास अफिसियेल रिलिज खालामाखै अके अब्लाबो नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनखाबाय मेनलि नाम्बार 1 जोंहा बिटिसि नलेज थ' नोंथांमोना बिटिसि नलेज एबा बिटिआर नलेज अके नोंथांमोना बिटिआर नलेज बा नोंथांमोनाहाय हमना ला बिएसि अके स' नोंथांमोना बिएसि देन बेबायदि नोंथांमोना बिनि सायाव एकर्डनि सायाव नलेजआ थाखानांगोन बिटिसि नलेजनि सायाव एन्ड मेनलि जोंहा मिथिखाबाय जे बिजनेस लेभेलाव खामानि जायो थ' बिसिडिसि लेभेलाव खामानि जागोन अब्ला स' नोंथांमोना मिथिखागौ जे बिजनेसआव गोबां माखासे खामानि जायो बेनो जाबाय स्किम्स थ' नोंथांमोना माखासे स्किम्सखौ मिथिखागौ जे माखासे स्किम्स नोंथांमोना नलेज थानांगोन हमना ला जास्ट एग्जाम्पल पिएम किसान अके थ' नोंथांमोननि पिएम किसान गोबां खोनाखायो जे बेखौहाय बेसेबां एमाउन्ट नोंथांमोना मोननो हायो जास्ट एग्जाम्पल इयारलि 6,000 अके 6,000 मोननो हागौ आरो नङाब्ला जोंहा माखासे इनस्टलमेन्ट वाइसआव सोयो 2,000 बेखौबो सोंनो हागौ अके बे मोनसे एग्जाम्पल स्किमनि नामाव एन्ड सेकेन्डआव फैबाय नोंथांमोननि अरुण'दय स' नोंथांमोननि अरुण'दय दायो सोलिगासिनो दं हमना ला अरुण'दय स्किम दा बे स्किमा मा आरो बेयाव सोरनो होनाय जायो हमना ला अरुण'दयआव सोरनो होनाय जायो बेनो जाबाय अनलि वमेनफोरनोहाय होनाय जायो दा अनलि वमेनफोरनो होनाय जायो अरुण'दय स्किम दायो प्रेजेन्टआव हाबगासिनो दङ 250 अके आरो नेक्स्टआव फैगोन नोंथांमोननि 1,400 बेयाव सोनाय जागोन एन्ड फार्स्टआव स्किमखौ सोंनाय लोगो लोगो फार्स्ट अरुण'दय स्किमाव बेसेबां रां सोआमोन बेनो जाबाय 830 आरो बेखौहाय लन्च खालामदोंमोन 2000 हमना ला 20 अक्ट'बराव स' बेबायदि नोंथांमोना जाहाथे बेखौहाय एसे नायो स्किम रिलेटेडखौ नोंथांमोना जाहाथे नायो दा नोंथांमोना बिटिसि नलेज थाबाय एन्ड स्किम थाबाय एन्ड बेनिफ्राय गुबुन गुबुन माखासे दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे एसेब्लाबो एनालाइज खालामनानै ग्रास रुट लेभेलाव माबायदि खामानि जायो स' बेखौ नोंथांमोना जाहाथे एसेबाबो नायगोन दा लोगोफोर सिलेबासआ बिदि अफिसियेल गैया बाट नोंथांमोना बिटिसि नलेजखौहाय 100% दा बेनोमोन दा हानायसेबां नोंथांमोनजोंहाय आपडेट लाबोगोन जेब्ला नोंथांमोना साख्रि मोनो बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव जे सिलेक्ट जानायफोरा बिजनेस लेभेलाव नोंथांमोनाहाय मोनगोन बेजों लोगोसे साइकेल आरो लोगोसे गंसे स्मार्टफन नोंथांमोना मोननाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय आरो स' नोंथांमोना मोजां जाहाथे खामानिखौ मावो बिजनेस लेभेलाव बेनि सायाव रिभिउ टाइपनिबो जायो स' नोंथांमोना बेखौ मोनगोन दा जायखिजाया जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फैनानै गोदानै फैदोंमोन थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै स' नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन दा गभर्नमेन्ट स्किम्स गोबां फैगासिनो दङ जायफ्रा एलिजिबोल जायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनानै जुदि सेलेक्ट जायोबा स' नोंथांमोना बेनिफिट्सखौ मोननो हागोन दा जियानो जा लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि माखासे थेंपाख्रिनि माखासे आपडेट आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन।